हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि उदय बसुमतारी चेनेलाव। लोगोफोर दिनै जों रायलायगोन जोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय माबायदि गुबुना हेकिं खालामनानै फैसाफोरखौ लांगासिनो दं गोरलै आदबावनो, बेनि सोमोन्दै जों दिनै रायलायगोन। नोंनि दिनै थाङाखै जानो हागौ, नाथाय गुबुननि सोरबा सासेनि एबा सोरबा सासेनि खना खनलाब्लाबो गोमागासिनो दं। बियो मानो? आरो नोंहाबो जुदि सानसेब्लाबो गोमाफेरदोंब्ला बेखौ बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार, आरो इयुनावबो बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार सांग्रां जानायनि थाखाय। अब्ला भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। जागायनोसै भिडिअ'खौ। थ' लोगोफोर, जों मिन्थिनो हायो जे जोंनि आसामाव एबा जोंनि आसामल' नङा, जोंनि बे भारत हादरावनो बायदिसिना हेकिं सोलिगासिनो दं। गुबुननि बेंक एकाउन्टनिफ्राय फैसाखौ लांनाय, बियो माबायदि जागासिनो दं, बिथांमोना माबायदि बेखौ खालामगासिनो दं गोरलैयावनो, नोंथांमोना बेखौ मिन्थिदोंना? थारैनो नोंथांमोनानो बेखौ हरनाय बायदि जायो। मानो होनब्ला नोंथांमोननो मालाबा ओरैबायदि मोनसे कल फैयो, बिथांमोना हरो जे जेनेबा नोंथांनि बे एकाउन्टआ स्टेट बेंकनि, अब्ला बे स्टेट बेंकनि सेम टु सेम नाम्बार जानानै नोंथांनो कल खालामगोन आरो बुंगोन उमुक उमुक ओरै नों बेंक एकाउन्टनि मानसि जानानै नोंथांमोनजों रायलायगोन। जेनेबा बेंकनि मेनेजार बायदि जानानै नोंथांमोनजों रायलायगोन। नोंथांनो मोनसे OTP थांगासिनो दं मबाइलाव, बे OTPखौ नोंथाङा आंनो हरनांगोन। गिबियाव बुंगोन नोंथांमोनखौ नोंथांनि ATM बा नोंथांनि एकाउन्टखौ भेरिफाइ खालामनांगोन। नोंथांनो मोनसे सानसे बा साननैबा सम होनाय जादों। नोंथाङा नङाबा ओरैबायदि बुंगोन, नोंथांनो दिनै सानसेल' सम होनाय जादों, ओंखायनो नोंथाङा नोंथांनि मबाइलाव थांगासिनो मोनसे OTP, जाय OTPखौ नोंथांमोना आंनो हरनांगोन। अब्ला नोंथांमोनाथ' हरफ्लांखागोन। अब्ला बेनो नोंथांनि गिदिरसिन लस जागोन, जाय नोंखौ 1 सेकेन्डआव नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय थाइसेबो रां गैया खालामना होगोन। गोसोआव लाखि, 1 सेकेन्डनि गेजेरावनो बे OTPआनो नोंथांनि बयनिख्रुइबो गिदिरसिन बेसाद बायदि जानानै दं। ओंखायनो नोंथाङा मालाबाबो बेबायदि नाम्बार फैबा नोंथाङा मालाबाबो सेन्ड खालामनो नाङा। सेम टु सेम फैथारो नोंथांनो। SBI नि नाम्बार जानानै नोंथांनो सेम टु सेम फैगोन, आरो फैनानै नोंथांमोनखौ बुंगोन आरो बिदिनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय OTP मोननाय लोगो लोगोनो बिथांमोना नोंथांनि फैसाखौ खनसेयावनो जेसेबां दं गासिबो खालि थाइसेबो गैया खालामना दोनगोन। माने ओरैबायदि एप्स दं, जाय एप्सनि जोहै बे आंनि नाम्बार जानानैबो नोंथांनो कल थांगोन, आरो गुबुननि जेनेबा आंनि मुङा उदय जानानै नोंथांनो कल थांनो हागौ, नाथाय बियो आं नङा, बियो गुबुन सासेयासो हरगासिनो दं। बियो मोनसे। आरो नोंथांमोना बिब्दिनो बायदिसिना हेकिं सोलिगासिनो दं। फेसबुकआबो हेकिं सोलिगासिनो दं। फेसबुकआव ओरैबायदि हेकिं सोलिदों, जाय नोंथांनो मोनसे लिंक हरगोन, जाय लिंकआव बेयो जुदि हाबनानै नोंथांनो नोंनि पासवर्ड दंना, बेहाय पासवर्डखौ बिगोन, बिनानै नोंनि मबाइल नाम्बारखौ बुना होनांगोन, बुना होनाय बा नोंनि जिमेलखौ बुना होगोन। अब्ला नों बेहाय हाबनाय लोगो लोगोनो नोंनि बेहाय नोंनि फेसबुकआ डाइरेक्टलि हेकिं जागोन, जाय बेयो गुबुन सासेनाव मोनहैगोन। जाय हेकार, बे नोंनि डाटाखौ गासैखौबो लाजोबगोन आरो नोंखौ बायदिसिना खैफोदाव खोख्लैनो होनो हागौ। ओंखायनो नोंथांमोना फेसबुक सालायब्लाबो मोजाङै सालाय, जाहाथे बायदिसिना वेबसाइट बायदिसिना लिंकफोराव थाबैनो दाहाब।
जुदि नोंथांमोना बांद्राय हुसियारबो दा जा बेफोरबायदियाव हाबनाङा नोंथाङा जेबो सालायदों एबा जेखौ मिन्थिदों बेहाय बांद्राय माने जाला मालाफोराव नोंथांनि फेसबुकखौ इउज दा खालामबाय बियो आजिखालिनि जुगा टेक्निकेल जुग जोबोद हुसियार से सेकेन्डनि गेजेरावनो बदलायोबो से सेकेन्डनि गेजेरावनो मोजांबो जायो ओरैबायदि टेक्निकेल जुग जाबाय आजिखालिनि जुगाव ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा अटिपि बायदिसिनाफोरखौ हरबाय बायनो नाङा अटिपिजोंनो गासिबो खालामजोबनो हायो आंनि मबाइला बेहाय दं नाथाय बे मबाइला बेहाय दं नाथाय नोंनि मबाइलाव मा इउज खालामगासिनो दं नोंबो मिन्थिया जाय जों माखासे एप्स बाहायो बे एप्सनि बिगोमाफोरा हेकारफोरा बिथांमोना गासिबो नोंनि डिटेल्सखौ मोनजोबगासिनो दं ओंखायनो बायदिसिना एप्सफोरखौबो बाहायनाया मोजां नङा माने नाङा फाङा एप्सफोरखौबो बुजियालासिनो नाङा फाङा एप्सफोरखौ बाहायनाया मोजां नङा ओंखायनो नांगौ मोजां एप्सखौ ला हेकारफोरनि आखायाव थानाय एप्सफोरखौ जुदि नोंथाङा लायोब्ला अब्ला खैफोदाव दं ओंखायनो नोंथांमोना बेफोर गासैनिफ्रायबो सांग्रां जा अटिपिफोरखौ मालाबाबो दाहरथार आं बेखौनो फिसा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनो होनना सानदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला प्लिज बर' हारिनि रायजो राजा गासैनोबो शेयार खालामना हरजोब प्लिज लोगोफोर बयबो बर' हारिफ्रा जाहाथे सांग्राङै थायो बर' हारिया रावबो जाहाथे बिदि खैफोदाव गोग्लैया